Hello Lwgwfwr, good morning. Lwgwfwr दिनै आंहा मिटाया लोगोआवनो फैदों आरोखि जोंनि माबायाव टाउनाव ओमफ्राय मिटाखौ लोगो मोनब्ला जा एन्जय इन्ट्रेस्ट नाङो लोगोफोर दिनै आं बे मिटाजोंनो एसे भिडिअ बानायगोन दे नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर दे आं दा थांनोसै लोगोफोर दे मिटाजों आंजों जा अनलायलै लोगोफोर आरो लोगोफोर बिराद गरम जादों बोथोरा नोंथांमोना हायोबा लेमन खारजि लोंदै आंबो लोङो आं मोदोम बोदोर जानो हागौ अब्लाबो आं एक्सारसाइस दङ नालाय बेखायनो जेबो गिनांगौ गैया आरो प्रेसार सेसारनि नोंथांमोनखौबो आं खावलायदों लोगोफोर बिराद गरम एसे मोजाङै थानो नाजा फुजा खाथि लेट्स गो दाहाय 10ता AM जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं मोनसे देखायबावनि र' गाजामारिनानै एसे दै आंनि बाइक मोनसे बोराय दङ आरोना बेखौ नोंथांमोन देखायगोन आं दाख्लैबो भिडिअ एगारबाय नोंथांमोना थांनानै नागोन नुवाखैबा सोरबा अब्ला चलो लोगोफोर जन्था बोराय नै नायगौमोन बोरै जाबायलै लोगोफोर र' गानि दै यार लोगोफोर नाइक बारा नङामोन लोगोफोर 4000ल'सोमोन आंना नोंथांमोना बायनो हागोन फुजानि अफार होगासिनो 4000खौ 2000फोरावनो होगासिनो दोङो खाराजारनिखौ 4000 होगासिनो दोङो 10000फोरखौ खाराजार होगासिनो दोङो नोंथांमोना बायनो हागोन लोगोफोर अफार होगासिनो नाइक वाव लोगोफोर आंनि बाइक बोराया नै बेजोंनो गाजामारि हेलायनोसै आं दा मिटाखौ लोगो मोनसै लोगोफोर दै नै मोजां दा लोगोफोर नै नोंथांमोननि स्टार होनो देखायनोसै आं नाय अ माय गड लोगोफोर अस्टि नाय नै फाइनालि नाव गोदान फैदों वाव या माइदिल ओइ ब्र वाव र' लोगोफोर दिनै एसे बाइक देखायनायनिफ्राय नेक्स्टआव मोजां देखायगोन दै मिटाया मोनफायाखै र' ओमफ्राय नोंथांमोननो आं एसे बाइक देखायलांनि र' ओमफ्राय नेक्स्टआव मोजां देखायगोन दे लोगोफोर नै यामा लोगोफोर गोदान फैदों माथो वाव नावकाटा बाइक दिला लोगोफोर नावकाटा नेक्स्टआव आं मोजां शेयार खालामगोन लोगोफोर नोंथांमोना एसे नायदो नै यामा वाव अब्ला नेक्स्टआव देखायसिगोन लोगोफोर आं मिटाखौ लोगो मोनसे डाइरेक्ट एसे फानि खालामनोसै अके भिडिअखौ जाबाय भिडिअआ जोबाखै र' एसे नायबावदो नै अस्टि लोगोफोर अस्टि जोंना बाइक डिलारनि मालिक अनाराबो देखायनो होआखै नेक्स्टआव देखायसिगोन ना मा होनना बुङो लोगोफोर नोंथांमोना नायदो अस्टि यामा अके बाय दिनैसो लोगो मोनदों मिटा मा खबर मिटा मोजां मिटा लोगोफोर जानोबा नै oh my god जाजोर मिटा मोजां गोथाव ओरै गान दामजों मिटाया वाव औ खांख्राइ खननायाव आङो बेलाव अर जाबाय कफि हे साल्टे कफि oh my god कफि आई एम ए वेटरमैन नहीं कैसा लगा मेरा मजाक कॉफी मीठा कॉफी पियो ना यार लंदन कॉफी यार क्या यूट्यूब पिटा मंडे नहीं कैसा लगा मेरा मजाक कॉफी A few moments later. जायाना खामानि आरो जाबोनसै नै थान्दा नामा मिटाखौ दिनैसो लोगो मोनदों जाबा माथो मिटा थासान्दि आं थासान्दियाव जेबो टेनसन गैया जा अनलायखायो जोङो दावदै दैसिनिफ्राय जों मोननाय बायदि मस्त जोक मारा या हंस रे हलकट हंस मिटा लोगोफोर फाइनली मिटा जोंजों वाव दिस इज माय बाइक oh my god wow क्या व्यू रे wow oh my god wow मिटा hang guys this is my old bike guys देखो व्यू oh my god guys wow मिटा oh my god लोगोफोर इथिंजाय नाय बिराद गोथौ ओरैजों हाग्रा ओरैजों पाका रड रावबो गैया बिराद फ्रि आरो नैफोरबायदि मिथिंगा बिखाया अ माय गड ओइनै बेरे अ माय गड ओइनै बेरेया मिटा ओइनै बेरेया ओइ थाय